खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 10 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं सना नार्जारिया। मेष राशि फिसाफोरा गावबा गावनि आथिङाव गसंथानो हानाय जागोन। बिमा जागोदान हिन्जावनि थाखाय मोजां सान। नखराव रंजानायनि बुब्लि फैगोन। वृष राशि थिरांथा लानानै मावनाय खामानिया जाफुंजोबगोन। गोसोआव गोहो बोलो फैगोन। गारि मटर सोरजिनो हागोन। मिथुन राशि खोथा गोरोबलायैनि थाखाय नांलाय खमलाय जानो हागौ। बायदि गाज्रि मुं सुजागोन। खामानिफोरा बांसिनानो आद्रा थालांगोन। कर्कट राशि मावब्लाबो दांब्लाबो जाफुंसारनायखौ मोननाय नङा। गोसोआव गोजोन गैयै थासारि जागोन। समनि आंखालनि मोन्दांथि मोनगोन। सिंह राशि नखरनि गुलाय गुजाय जानानै थानाय थासारिया मोजां फारसे फैगोन। बिदा फंबाया खौसेथियै संसार जानो हागोन। बिमानि गोरबोआ गोजोननायजों बुंफबगोन। कन्या राशि गेदेर मुवा बेसाद मोनफुंनो हागोन। गोजोन संसार जालांनो हानाय खाबु आखायाव फैगोन। आबाद मावनायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। तुला राशि गेलेमु बादायलायनायाव जेननांनो हागौ। सिमांफोरा बायफ्लेलांगोन। गोसोखौ गोरा खालामोब्ला दुखुनिफ्राय उदां जानो हागोन। वृश्चिक राशि गिदिर बिबान गथायजागोन। गोबां सुबुंफोरा नोंथांनि सायाव मिजिंथिगोन। गोसो होसारनानै हाबा मावोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। धनु राशि आनजाद लिरनायनि मोजां फिथाइ मोनगोन। गावनि थांखि फारसे आगान सुरनो हागोन। गोसोआव साहस बारायगोन। मकर राशि बेसेन गोसा माबा मोनसे खोमागोन। दुखुखौ फोरमायना लानो हायैयाव देहा सावस्रि गाज्रि जागोन। आंगो लोगोनि साखाथियाव थानाया गाहाम। कुम्भ राशि आखाइ गोलाव सुबुंजों अनसायजागोन। जिउ राहा दानानै लानो हागोन। बिसि फिसाजों गोजोन संसार जानो हागोन। मीन राशि नांलाय खमलाय खालामनानै मान सन्मान खहा खालामना लाफ्लांगोन। गुबुनजों सुखु जायै आखु दिन्थिजागोन। हागौमानि सानै हयै राव बाहायोब्ला गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।